लोगोआव दोङो अजय फिर जेरैबायदि फिर नै सब बस जांग्रिखौ बोरै नायगोन मोजां होननानै खोनादों होनानै जिबायदि फिलाप जेरैबो नायनो थाखाय मानसिफ्राबो जोबोर एक्साइटेड माने बाहेराव जिबायदि दंबावो टिकेटानो गैला जौसे रांनि टिकेटा नै माने सेकेन्ड श'नि गोनांथि बायदि जादों दा माजबाव नै जांख्रानि हिसाबनि थाखाय स' दा ओरैनो एलबाम सोलिगासिनो फिल्मा सोलिथ'वाखै हाउसफुल जाना दङ ओरैबा हाउसफुल होंगो दोंगोनि फिल्म जांख्रिथायनि हिसाबनायनि थाखाय गैला आरो जेरैबो फिल्म जायैयाव नै फुटबलबो नायगासिनो जांख्रिथायनि हिसाब नायनो थाखाय रेडि जोंबो एदो सिदा फुल जानायनि थाखाय जोंबो बेलकनियावसो दङ आरो एदो बयनिसाय लास्टआव जोबोर एक्साइटेड नायनो थाखाय नायनो टिकेट मोनदिया ल'डफोर लानानै फिर जेरैबायदि फिर टिकेटानो गैलायला होंगो दोंगो बाहेरावबो जिबायदि फिर दंबावो एलबाम स' आं लाइभ होनो हाया फिल्मखौ थेवब्लाबो जास्ट ओरैनो मानसिनि गेदारिंखौ माने देखायनो थाखाय आं लाइभ होनाय जाबाय आरो दिनै जिबायदि फिलाप जेरैबो जांख्रिथाय हिसाबनि थाखाय नै श'आ जोंना 9टायाव जागोन जायगायानो गैया जिबायदि फिरखा एलबाम सोलिगासिनो हाउसफुल फिल्मा जायाखैयानो सेकेन्ड श'नि गोनांथि बायदिसो बेबायदि फिर जांख्रिथायनि हिसाबनि थाखाय दाब दाब जायगानिफ्राय फैदों टिकेटखौनो मोनलायाखै टिकेट दोङो जागासिनो जौसेनि टिकेटाथ' मालाबानो जोब्बाय 8टायावनो जोब्बाय दा 200नि टिकेट एसे दंबावो नामा
फांसे जागाखौनो मोनला माथो जिबायदि फिल्ड ना सेकेन्ड सर्स जाबावगोन बाहेराव नायोबा ओरैनो बाहेराव केमेरा स' बाहेरावथ' आरो दा बुंसै आरो बाहेरावबो जोबोर दंबावो बुंनो थाङोबा नै बाहेरावबो जोबोर दंबावो अडियेन्सआ माने जायगायानो गैला गोनांथि होननानै बुंजायो ज'नो मोनगोन नालाय बिथिं हियाव रन्ना हैनो मोनगोन ना इथिं जिरायनो ओइलै टिचार दं फैब्रा थांना फैनो यावनो ज' यावनो जायगा मोनो लुकारि सिनिफ्रा मोनलां फिर जेथिंबो फिर जांख्रिथायनि हिसाबैनो हाउसफुल हाबसनजोब्बाय सिगां रायजो नोंथांमोन खौसे टिकेटखौ बन्द' खालामनाय जाबाय बेनिखायनो जाय जाय बिथांमोना नायनो गोसो गुदुं जानानै दङ बिथांमोना भिआइपि टिकेटखौ लानानै दिनैनि बे बर' सावथुनखौ नायनो हागोन